खुलुमबाय दिनै आङो संगोन बीटरूटनि पुलाव बेजों लोगोसे पालक पनीर ओमफ्राय रटिबो सावगोन थ मुथासे पालकखौ आङो मोजाङै सुनानै लाबाय मोनसे साराय फिसायाव दै होनानै संख्रि होबाय बेवहाय पालकखौ बेबायदि आखाइजों बस'नानै रुदबनो थाखाय दोनहरबाय बेजों थाइसे टमेट'बो रुदबफागोन बे थान्दा जागौमानि बेवहाय आङो 200 ग्राम जेसेबां पनीरखौ बेबायदि पिसेसआव हानानै लाबाय गासैखौबो बेजों लोगोसे सामब्रामखौबो हानानै लाखाबाय सामब्राम गुफुर हाइजेंखौबो देनानै लाखाबाय आङो थबसियाव दा बे पालक टमेट' थान्दा जाबाय मिक्सार ग्राइन्डाराव बेबायदि उननानै लाबाय ओमफ्राय बे पालक रुनाय दैखौ आङो गारा बेखौ इउज खालामगोन उनाव थाव गुदुं जानाय लोगो लोगो बेवहाय जिरानि तड़का हरग्रोदों बेनि उनाव सामब्रामखौ एवबाय सामब्राम एवनानै बेवहाय सामब्राम गुफुर हाइजेंनि पेस्टखौ हरबाय मोजाङै एवबाय माखासे ड्राई मसाला रेड चिली पाउडार हालदै पाउडार ओमफ्राय करिएन्डार पाउडार एसे गरम मसाला पाउडार होनानै मोजाङै एवबाय बेनि उनाव दै एसे होनानै आरोबाव फोनबावदों मसालाखौ बेनि उनावसो आङो बै पालक टमेट'नि पेस्टखौहाय हरबाय मोजाङै फोमोनबाय एवग्रोबाय थावखौहाय सेपारेट जानाय नुखागोन आरो होमबा आरोबाव दै एड खालामनानै जेसेबां ग्रेभि जानो बे हिसाबजों दैखौहाय एसे हरबावदो बेनि उनाव पनिरखौबो हरफादो ओमफ्राय दसे मोजाङै फोमोनदो मिडियाम बा ल' फ्लेमाव दोननानै एसे गरम मसाला स्प्रिंकल खालामनो हाबावो ओमफ्रायहाय फ्रेश दुन्दिया होनानै आङो बिनि संनायखौ फोजोबबाय दा पुलावनि थाखाय बीटरूटखौ ग्रेट खालामनानै लाबाय सामब्रामखौ बेबायदि हानानै लाबाय थाइसे टमेट' हानानै लाबाय दा प्रेसार कुकाराव संगोन आङो बेवहाय सानफ्लावार अइल बेजों लोगोसे घि एसे होफादों पुलावाव घि होथारनांगौ होमबा जोबोद गोथाव जायो दा बे थावाव माखासे गरम मसाला गथा गरम मसाला तड़का होग्रोनोसै इलायची दारचिनि लं ओमफ्रायहाय जिरा गथा जिरा तड़का होग्रोबाय सामब्रामखौ एवबाय सामब्राम गुफुर हाइजेंखौबो एवनानै लाबाय टमेट' हाना लानायखौ हरबाय संख्रि एसे ड्राई रेड चिली पाउडार आरोबाव एसे गरम मसाला पाउडार एड खालामनानै टमेट'खौ गेब्लेजासे एवबाय दा बेवहाय बै ग्रेट खालामनानै लानाय बीटरूटआ बेखौ हरबाय आङो दसे एवनानै आङो दा बै सुनानै दोनखादोंमोन माइरंखौ एसे सिगाङावनो सुनानै दोनखाबा मोजां हाफ एन आवार खमसे खम बा एसे बुगानानै थाबा माइरङा जोबोद मोजांसिन जायो आरो माने सेपारेट नुगोन आरो पुलावआवहाय बेनि उनाव दै हरबाय ओमफ्राय दैयावनो संख्रिखौहाय टेस्ट खालामखानांगौ दैयावहाय संख्रि नांबाय माने बियो थिगैनो आरो नाङाखैबा एसे हरदेरबानो जाबाय ओमफ्राय रेगुलार जों जेरेखम प्रेसार कुकारावहाय ओंखाम सङो बेबायदि मेजारमेन्टजोंनो दै होनानै संबानो जाबाय होमबानो रेडि ओमफ्राय बेराफारसेथिं आङो रटिखौबो सावनानै लाबाय मानोना ब्रेकफास्टआवबो जागोन बेजों लोगोसे आङो आंनि लान्चनि थाखायबो आं रेडि खालामखाबाय थ' रटिखौ सावबाय नैबे अफिस टिफिननि थाखाय हासबेन्डनि थाखाय रेडि खालामबाय थ' रटिजों लोगोसे पालक पनिरखौ जाफानो हरबाय आङो ओमफ्राय बे पुलावखौ ओरैनोबो जानो हायो ओमफ्राय बे पालक पनिरजोंबो बिराद समायगोन आंथ' ओरैनो जानो जोबोद गोथाव मोन्दों ओमफ्राय नोंथांमोना एसे बानलु थानलु ज्रोम जानोबा होफाबावनो हायो आंथ' गथ'फोरनि थाखायबो हरदोंमोन नालाय टिफिनावहाय देखायबाय थायाखिसै एफाग्राब गोलाव भिडिअ नोंथांमोनाबो नायनो सुखुखाया स्पेसियेलि बे बीटरूटनि पुलावा जोबोद गोथाव जादों पालक पनिरखौथ' जों जाबाय थाखायो बारे शेयार खालामनाय जाया खिन्थु जाबाय थायो बीटरूटनि पुलावखौ आंथ' ओरैनो जादों जोबोद गोथाव जाखादों आसा थाबाय नोंथांमोना मोजां मोनगोन